साला बे मैनासिखौ दिनै बिराद रायनो बुनो लुबैदोंलै आङो। र' निसाखौनो बेदर गोलैयाखै होननानै बुंनि। आयै आयै ओजों फैलाय। मायो आबा माबाफोर नांगौ नामायो? आयै मैनासिया आंनो बेदर दरसेबो दोनाखै, हाराल' दरसे दोनदों। मा? औ आयै दरसेबो दोनाखै आंनो। बा एसेबां साहस जाबाय बिनिया नोंनो बेदर दरसेबो दोनाखै। गावगाया जाजोब्बाय खोमा आरो नोंनो दोननायखिनिखौ। औ आयै आंनि बाहागोखौ जाजोबना दोनदों बियो, ओमफ्राय दरसेल' दोनदों, बेबो हारासो। बेखौबा हले आं दिनै नागारालै। मैनास्रि ओजों फैलाय। बापरे एसेबां साहस जाबाय नोङो हा? गब्दानि बेदर भागोखौ जाजोबना दोनदों हा? जाजोबनानै हाराल' दरसे दोनदों नोङो आंनि आबानो? मालै रायखस हिन्जाव, नोङो गब्दानि भागोखौ मानो जाजोबना दोनदों बुं। एसेबां साहस जाबाय नोङो गब्दानि बेदर भागोखौबो जाजोबना दोनदों? आं जाजोबना दोनाखै आयै, राननायाथ' नोंनो रानदोंमोन माथो आयै, आंथ' बिनि भागोखौ दांनायानो थायाखै। ओइ सैमानि फिसा, नों जाबा जाखांनानै बेफोरबायदिसो बुंबावदों ना? लाजिया नोङो रायखसि हौवानि भागोखौ जाना दोननो? जायाखैलै आयै आं दरसेबो जायाखै, आं दांनायानो थायाखै। नोंनो एसेबां मोजाङै रानना दोनखादों, आंथ' बिनि भागोखौ दांनायानो थायाखै। आंथ' बिनो ओंखामखौल'सो खुना होदों, बेदरखौथ' नोंनो रानदोंना आयै। मैनास्रि जाबा जाखांनानै नोङो बेफोरबायदि बुंदों ना? मोनजादों नोंनि फिसा। ओइ साला आइदे रायखसि हिन्जाव साला, नों आंनि बेदर भागोखौ जासिन जानानै दोनदों। ओइ नोंखौ ना दिनैबा हले नोङो ओंखाम मोनजाया दे। खबरदार आयै, बिनो जुदि दिनै ओंखाम होयोबा दिनै सानसेया ओंखाम होनाङा आयै बिनो, हरावबो होनाङा दे, खिन्थु दाबो होनाङा। हौवानि बेदर भागो जाना दोनग्रा साला मोनजादों बिनि फिसा, सैमानि फिसा। लाजियाबो खोमा लासिंसिंनि हौवानि बेदर जाखुमानानै दोननो। नोंना बिमायानो सिखायना हरखादोंमोन नामा हा? हौवानि बेदर भागोखौ जाखुमाना दोन होननानै? आं जाखुमायाखैलै आयै, आं ओंखामखौल'सो खुरना होदों। आरो गब्दा ओंखाम उखैसोदों आंखौ, दहायनिफ्रायनो खामानि मावबाय दङना। आं ओंखामसो जानो नागिरदोंमोन, इसे जानो हो आंनो। लागिबा नोंनि खालायखौनो जागोन, थेवब्लाबो आंखौ जानो हो। दा आरो माइबो सौनो लांनांगौनो, आं बोरै थिखांनो हानो दे? दहायनिफ्रायनो जेबो जायाखैबो लोङाखैबो। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया दे। नोंसोरबायदि हिन्जावखौ ना बेफोरबायदिनो साजा होनांगौ साला। हौवानि भागो मानि जाखुमाग्रा हा? जाबाबो थोआ। खाथोन गैयि हिन्जाव साला। थां, माखौ नायबाय थाखो? मोनजाया जाजानो गिदिं नामा हा? मोनजागोन दे मोनजागोन, गब्दानि खालायखौ जानो हागोन दे। गब्दाया जाखांबा, गब्दानिया जुदि थायोबा ओंखामा, होमबानिया मोनजागोन दे। नों टेनसन खालामनाङा, मोनजादों इ साला। नुदे नोङो आंखौ गाज्रि सानो ना? दा गब्दाया नोंनो ओंखाम होनाङा होनदो, नाथाय आं दिनै नोंनो होगोन होनदों गब्दानि खालायखौबाबो। गब्दाया जाखांनानै जुदि ओंखामा थायो, होमबानिया नोङो मोनजाबाय, नङाबा मोनजाला। थां बेनिफ्राय थां। आयै मानो आंनि खालायखौ होनांगौ जाखो बेलाय? माइ सौनो लांनांगौ ना, माइखौनो थिखांनो हानाय नङा। इसे दोन नोंनि खालायखौनो, एकदम इसे, खुरैसेबो नङा, नङाबा माइ माखाखौ सोर सौनो थांगोन? मा बिदिनो मोनजायालासिनो थांनोबोथ' हानायमोन ना? थाङा माथो बियो मोनजायाबाबो। बुथारनोसो लुबैबायलै आयै आं बेखौ। औहाय उनाव सानगोन बे मोनसे बाथ्राखौ। ओमफ्राय मोसौनि आथिं सिफायगोन होननाया माला सिफायगोन दा? गाबोन फुङावनो अख्लायनोसैलै आयै, थिगसे साजा होनांगोन बेखौ, थिगसे खामानि मावनो होनांगोन साला। बे थिलुनिया दुगायानो बांद्राय जाबाय। मा होनदोंमोन बियो मैया? हा बायनानै न' लुना थागोन? एसेबां लेबेल? माखौ लानानै एसेबां लेबेल? खजानाखौ मोननायनिफ्रायनो बिनिया दुगायानो बांद्राय जादों। खजानाखौ मोनियानो साबसिनमोन बिनोसै। खजानाखौ मोननायनिफ्राय मानसियानो बोरैबासो जालांदों। बाराबा खजानाखौ आङो आंनि न'आव दोनहैगोन, न'आव लांनानै थाला मारिना दोनगोन, रावनोबो होला। ओरैनोबाबो खजानाखौ जों मोस्रोमजों आंजोंसो मोनदोंमोन, नाथाय जोङो खजानाखौ मालाबाबो भागोआवनो लाया, आरोथ' बियो बिबाबो होनो नागिरा। बे खजानानि थाखायनो बियो बेफोरबायदि लेबेल जाबाय दङना? बाराबा आं बे खजानाखौ गार हरगोनसो दैयाव। बांद्राय धोनि जाबाबो सोरबा सोरबिया लेबेलानो बारासिन जायो। आलमारिखौबो थालासो मारिना गालांदों माथो, नङाबा आङो दिनैनो गारहगौमोन। औ, गारहआबाबो आं बे खजानाखौनो अबावबा फबना दोनगोन। नांला आंनो खजानाखौ, आरो रावनोबो होला आङो।
खजानाखौ मोननायनिफ्रायनो थिलुनि दुगाया बांसिन जादों। रामोनदानि बिनानावाबो थिलुखौ धोनि नुनानै गोसथोनानै बियो हाबा जाबाय। एबारबा हले आं खजानाखौ लांना दोनहैगोन, हय आं गार'गोन। बे खजानाया जुदि थाबाय थायोना बांद्राय गाज्रिसो जागोन। आखाइ दं आथिं दं बयनियाबो, मावना जागोन। सायावनो मोनजाबाय थानायखाय दुगायानो बांसिन जादोंना। बिब' बिनानाव रावखौबो सिनाय हाला जाबाय बे थिलुआ। खालि फैसा आरो हिनजावखौल' सिनाय हाग्रा जाबाय बियो। हाबायाबोथ' जोंफोरखौ खबरखौनो होआसै, मास मोननैनि उनावसो खबर होदों। जोंबाय आं खजानाखौ गारमारगोन। अबेनि खजानामोन बियो? जोंनि न'आव बोरै सफैनायमोन? सोरनिमोन बियो? मोजां मानसिनिसो ना गाज्रि मानसिनिसोमोनबा? आसल मथे साननो गोरोंबा एकदमबारे आसरित। बोरै सफैनायमोन बियो? आरो सोरनि मार बियो? नंगौ, बियो दै बानायावनो बोहैबोदोंमोन। थेवब्लाबोथ' बियो सोरनिमोन? बिनि साबिखौ अबाव गालांदोंबा थिलुआ? र' बिगोन र' आङो। इसेल' दोनथारदों ओंखामखौनो, बेबो खालायबावसो। बेखिनि ओंखामजोंलाय बोरै उदै बुंनो? ओंख्रिबो दोनाखै इसेबो, भाजाबो दोनाखै इसेबो। ओंखाम गोजा। बेखिनि ओंखामा उदै खनासेबो बुंनाय नङा। इसेल'थार, इसेथ' बुरजा दोनबावमोन। बेखिनि ओंखामखौ जास्लायस्लाय जायैयानो साबसिन। माथो खालामबावनो आरो, बे ओंखामा खबसेल'सो जागोन। बे खबसेखौनो जाना दोनसै दे आरो। दाथ' आरो माइबो सौनो लांनांगौनो। कप्ता, नोङो आंखौ एसेबां आलाय सिलाय खालामबाय दिनै। एसेबां गोदै होननानै गोसोथोदोंमोन नोङो आंखौ, नाथाय दिनै आंनो नोङो ओंखामबो होआखै। मा गोरोन्थि आंहा, मा गोरोन्थि दङ ओंखाम होलायै? बेदरखौथ' आइयानो रानदोंमोन। आंनोथ' बेदरखौनो दरसेबो दोनखाया, हाजार बुरजाबाबो। दोनबाबो हाराल'सो दरसे दोनो, नाथाय दिनैथ' हाराबोसो दोनबावाखैमोन। गावसोरानो समान रानना लादोंमोन, आंनो नुथारदों। आं बेदरखौ जानायानो थाखाय आं दांनायानो थाङाखै। बे गब्दायाबो आंखौ बुनो लुबैनासो ओरैनो बुंफ्लादों खोमा, नङाबाथ' आं बेनि बाहागोखौ जानायानो थाङाखै। बिसोरो आंखौ न'आव थांथो होननानै बेफोरबायदि खालामबाय दङ। आंबो थाङा। आं बोरै न'आव थांनो दे? हाबायानो जाबाय। लासिं सिं आं न'आव बोरै थांनो? आरो आं न'आव थांनानै आइ बाबामोनखौ बांसिन टेनसन हैनो आं मानो थांनो दे? थाङा आङो। थैजासिम बे न'आवनो थाबाय थागोन। आंखौ हाजारखि आलाय सिलाय खालामा मानो, थेवब्लाबो थागोन आङो। नोंसोर हाजारखि आंखौ बु आलाय सिलाय खालाम, ओंखाम होलासिनो था, थेवब्लाबो थाङा आङो। आंना मावजियाबो ओंखाम मोनजायाखै खोमा। अबाव थांखो? मावजिनोबो एसे दोननांगोन। दिनै सानसेखिनिखौ जेन थेन थानोसै दे। गब्दायाथ' दिनैल'सो होआ होनदों, गाबोनथ' आंनो ओंखाम होगोन ना। सानसेखिनिखौलाय मा, जेन थेनैबाबो थाथारनांगोन। मा जाबावनो, गावनि जिउखौनो दंस' खालामना लाबाय बियो। रावबोथ' लांखानाय नंला बेखौ। थेवब्लाबो आरो गुबुननि न'आवलाय खैदिनसो थाबाय थानो। दे माथो खालामबावनो आरो, जालांबाय। न'आवनो लिंहरनोसै आङो। फैगोन होननानै दाखालि गावगायानो फन हरबायमोन, नाथाय आङो रागावनो फैनो होआसैना। मा लाब मोनगोन बेलाय मालायनि न'आव बेफोरबायदि थाबाय थानो। आरो लासिं सिं जायोना। जोंखौबो मानसिफोरा मा सानगोन, माबायदि बिमा बिफा बिदियालाय लांफैयाबो होननानै। मालाय हाबायानो जाबाय, मा मोनदों बियो एक्सनि न'आव थाबाय थानानै होननानै सानगोन ना। दिनै फन हरनानै लिंहरनोसै र'। आबा फोजोंसार आबा ओजों फैलाय। सानैबो मान सनमान जाहोजोब्बाय बिसोरो। माइयायै? आबा, दाखालि आङो लैथोसेखौ फैनो नागिरनायाव रागावनो फैनो होआखैमोन ना, नाथाय दिनै फन हरनानै फैनो होनोसै आङो। आयै, फन हरनानै लिंहर। माथो मोनबाय थानो दे, दा बेखौ लाखिखालाबा सेंग्राया गुबुन हिनजाव हाबाखौनो खालामखाबायबालाय माथो मोनबाय दङ बियो। फैनो हो आयै, फैनो हो। औहाय आबा, दाखालिनो फैनो ओंखारदोंमोन र' ओंखारनाया। आंनो आरो रागावनो बुंबायना फैनांला होननानै। दा आरो दिनै एसे बोरैबा मोनबायहाय।
जेनेबा मा सानगोन मानसिफोरा जोंखौबो मायबा मायबि सानलायलांगोन मालाय संसार जाखानायखौ मानो धंस' खालामनो सानदों होननानै सानगोन ना मानसिफोरा लैथोस्रिखौसो आरो जोंफोरखौबो सानगोन माबायदि बिमा बिफा दाबो लांफैया होननानै बेनिखायनो आङो लाजिनाय मोन्दों दिनै फन हरनानै लिंहरथानोसै आरो फैया होनना बुंबाबो जोंफोरो लायनो थांनांगोन औ आयै जागोन दे जोंफोर लायनो थांगोन दे फन हरनानै गोख्रै लिंहरदो न'आव बेफोरबायदि आरो एक्सनि न'आव थायोबाथाय एसे बोरैबा नुयोना आरो सोर थाहैयो दे बेफोरबायदि रावबो थाहैयाना आरो बिसोरथ' हाबा जाखांबाय हाबा जायाबाबो बेलेगमोन बेनोथ' आबा र' फन हरनि र' रिसिभा खालामगोन ना खालामा दाखालि रायजासोबायना आंजों आइया फन हरदों आंनो आइयालाय माथो आंखौ दाखालि बेसेबा रागा जोंदोंमोन मानो फन हरदोंबा दिनैबो रायनोसो हरलायबाय खोमा आयौ आं आइजों बेसे रायजाबावनो दे दा मा खालामनो रिसिभ खालामनो ना खालामा खालामनि र' खालामाबा बोरैबा जागोन खोथाया र' खेबसे रिसिभ खालामथारनोसै आं रायजाथोंसै आरो हेलौ लैथोश्री औ आयै नोङो मा सानदों गावखौनो गाव नोङो बै हाबा जाखोन्दा एक्सलानि न'आवनो थाबाय थानो सानदों नामा फै न'आव फैदो बेफोरबायदि थाबाय थानाङा आयै नोंलाय माथो आंखौ दाखालि फैनांला माबा नांला दांगुवा बालन्दाजोंबाबो थाबोदो होननानै आंखौ रायदोंमोन नङाबाथ' आं मालाबानो न'आव थांनो नागिरदोंमोन गावगायानो आंखौ बेसेबा बादा होनानै ओमफ्राय दिनै लिंहरबाय बुंदोंमोन आङो रागा जोंनानै नोङो बिदि होननानै बिसोरनि न'आव थाबाय थागोन नामा फैदो आरो फैयाबा जोंफोर लायनो थांगोन नाङा आयै फैनाङा आरे मानो नों जाम्बि जाबाय नामा बिसोरनि न'आवनो थाबाय थानोसै नामा हाबा जाबाय बिसोरो मिथिबाय नों मा मोनगोन आङो बिसोरनि न'आव गैयालै आयै आं गुबुनजों फैबाय मा गुबुनजों फैबाय माने आयै आंखौ सासे सेंग्राया हाबा खालामगोन होननायखाय आंबो बेजों हाबा जानो फैबाय नोंनो बुंबायना आयै सोरबाफोर दांगुवा बालन्दाफोरा लाखिबाबो थाबो होननानै न'आव मालाबाबो फैनांला होनना बुंबायना नों आयै बेनिखायनो आरो आंबो नों बेफोरबायदि रायनायखाय फैबाय आरो हाबा जानो थेवब्लाबो बियो सेंग्रासो आयै जोबोद मोजां मा नंगौना नङाहाय नों थगायाखैलै आयै हाव नोंलाय बोरै हरखाबनो मोनबायलै बेबो सेंग्रासोबा ना नोङो सोरबा बोराना थानाय हिनजाव थैजानायफोरजोंनो थामारबाय हा आं नोंखौ दाखालि ओरैनो रागा जोंनासो बुंदोंमोन बिदि होननानै नोङो मा बिसोरजों हाबा जानो ओंखारमारबाय नामा हे आयै आं बुंबायानो माथो सेंग्रासो होननानै आंनिख्रुइ बोसोरसेफोरल'सो गिदिर जागोन आरो आयै सेंग्राया जोबोद मोजां जोबोद गियानिथार मा नंमारगौना नंमाराहाय आइ नंगौलै आयै दे बिदिबा मोजाङानो जाबाय दे लैथोश्री दे अबावथ' मोनजोबखो नोङो इसोरनि अननायाव मोनबाय दे आरो आयै दे ओमफ्राय सेंग्राया माथो मावो आयै सेंग्राया खामानि मावो जोबोद मावथिथार न'नि गासिबो खामानिफोरखौनो रोंजोबगौ दा हाबा जागोनखाय फैथ'दों आरो थांबावगोन र' ए माथो खामानि मावोमोन माबा आयै दाहोना थायोमोन मा दाहोनासो थायोमोन जाम्बि नोङो बिदि होननानै दाहोनाजोंनो हाबा जानो ओंखारबाय नामा आयै दाहोनाबाबो जोबोद मोजांथ' सेंग्राया मा मोजां सेंग्राया मोजांबानो नोङो दाहोनाजों हाबा जानांगौ जाबाय नामा आयौ जेथिंबो नोङो जोंफोरनि गन्थं हास'गोनलै लैथोश्री नोङो गावगायनि जिउखौनो मा साना लादों नोङो गेलेनाय रखमसो मोनबाय थादों ना मायो नोङो गावगायनि जिउजोंनो मानो गेलेबाय दङ दाहोनाजों हाबा जानो ओंखारदों नोङो हा न'आव फै जानो हाया दे उनाव फस्थायगोन मिथिबाय दाहोनाजों हाबा जास्लायस्लाय नोङो दानि गैयै मानसिफोरजों हाबा जास्लायस्लाय ना जायियानो साबसिन उनाव बेसेबा प्रब्लेम मोनगोन नोङो गथ' गथाय जानायनि उनाव बेसेबा टेनसन मोनगोन नोङो दख'ना गांसे नांगौ होनबाबो मोननाय नङा आरो गथ'फोरनोलाय मा होगोन दे हा गथ'फोरनो गस्ला लंपेन्ट बोरै बायना होगोन माजों फरायहोनो नागिरदों गथ'फोरखौ इयुननि खोथा सानदोंना सानाखै नोङो दाखालिथ' आं ओरैनोसो बुंदोंमोन रागा जोंनानै रावबो नोंखौ लांनाय नङा बेनिखायनो दांगुवा बालन्दाफोरजोंनो थाबो होननानै बिदि होननानै नोङो दाहोनाजोंनो हाबा जानो ओंखारमारबाय आरो जाम्बिलाय आयै नों आंखौ दासो बेफोरबायदि बुंबा जागोन नामा दाखालि एसेबां बुंसिन बुंनानै नोङो आंखौ दिनै बेफोरबायदि बुंदों दिनै हाबा जानो गोनाङावसो जोंफोरनि हाबाया साननैल'सैसो
हाबा जानाङा होनदों गथ' उनावसो फस्थायगोनलै नोङो नों मानसिया जाम्बि जाबाय नामा हाबा जानाङा न'आव फै नों अबाव थांदों हा ना जों लायनांगौ नाङा आयै जोंफोर हाबा जानोनो जाबाय मा सानगोन बिसोरो आरो आं थगायनाय बेसे जागोन माथो आलासिफोरखौ लिंनो थांबायानो बिसोर सोरखौबा आं बोरै न'आव थांफिनो दे आंहा फाबनांगोन आरो बिसोरथ' आंखौ ब्राब्रायै लाबोआखैना हाबा खालामनो जोंनासो आंखौ लाबोखादों आयै खामानि मावबानो मोनजायो दा होनाया मा मानसि नङा नामा आथिं दं आखाइ दं मालाय मावना जाहोगोन ना आथिं आखाइ गैयाबासो एसे बेलेगमोन आयै लिसना आंखौ अननानै बेफोरबायदि लिंहरबाय थानाङा आरो आंखौ लांफैनाङाबो नङाबा आंहा बेसेबा गिदिर फाब जागोन आजिखालिनि जुगाव जेबो फाब फैनो गैलालै आइ नोङो फाब नांजानो गिनानै बेफोरबायदि नोङो गावनि जिउखौ धंस' खालामना लागोन नामा बे सासे दाहोनायालाय नोंखौलाय मा खुसियाव लाखिनो हागोन जों साख्रिवालानि न'खरनि मानसिफोरानो मालाबा समाव बेसेबा थान जायो सोलिनो आरो नोङो दाहोनाजोंसो हाबा जानो ओंखारबावदों नों जाम्बिलै आइ मानो बिमा बिफाखौ एसेबां दुखु होबाय थायो नोंसोरो आरो मा गथ'खौ हासो होमारसिगोन नामा मा सनमान जाजोब होजोबबाय नोंसोरो थानोबोसो जायगा गैबावा खोमा हा न' दंना गैया बायला जिला खोमा आरोना दङबाबो लुगोन आयै लासैनो आयै मानसिया मोजांल'सो जानांगौलै मोजांबानो जायोलै आयै आरो मालाय मावगोन ना मावबानो मोनजाखायो आयै दाहोनाबाबोथ' 8,000 9,000 दरमाहा मोनो 8,000 9,000 फैसाया खम नामा 8,000 9,000 फैसायालाय मा थोनो जोंफोरनिया 50,000 60,000 मोननायानो सम लानानै थोआ जाम्बि नामा नोङो हा फै लैथोस्रि फै नोङो गावगायनि जिउखौ धंस' खालामना लानाङा दे गथ' आंखाल गैया हौवानि दाखालिलाय आंलाय रागा जोंनासो बुंदोंमोन बेखौनो नोङो नंमारगौ साननानै दाहोनाजों हाबा जानांगौ जाबाय नामा आयै आंखौ लिंबाय थानाङालै हाबायानो साननैल'सै आं रावखौबो एसेबां गिदिर धोखा होनो हाया आयै दोन आयै आं हाबा जागोन आरो आंनो साख्रिवाला नांलाया जागोन आंनि थाखाय बेनो बेस्ट आंनि जिउआ मानो बेफोरबायदि जाबाय दङ बे आइयाबो दाखालि एसेबां रायबाय आंखौ आं न'आव थांनो ओंखारबाय गावगायानो एसेबां बुंबाय आंखौ एसेबां रायबाय दिनै आरो आंखौ बेफोरबायदि बुंबावदों थाङा आङो आंनि थाखाय रामोन्दायानो बेस्ट रामोन्दाखौ आं थगायनो हाया आं रामोन्दाजोंनो हाबा जागोन लैथोस्रि आइया नोंखौ मैगं हानो लिंदोंलै लैथोस्रि नोङो गाबदों मा जादों रामोन्दा आइया आंनो फन हरदोंमोन ओमफ्राय नों खिन्थायासै जों हाबा जासिगोन होननानै खिन्थादोंमोन आङो रामोन्दा नाथाय आइया आंखौ हाबा जानो होआखै नोंजों मा औ रामोन्दा ओमफ्राय दा नों मा खालामनो सानदों नों होमबा आंजों हाबा जागोन ना जाला जागोन नोंसा आइया जुदि असान्ति खालामदोंबालाय लैथोस्रि बोरै हाबा जाबावनो नोंसा आइया जुदि आंजों हाबा जानो होमाराखैबालाय आं नोंखौ दोनहैसिगोन दे दायो बेफोरबायदि मानो बुंदों रामोन्दा बेफोरबायदि बुंनाङा खैफोदनि समाव नोङो आंखौ मदद खालामदोंमोन आरो बेल' नङा खोथाया रामोन्दा आं नोंखौ मोजां मोनो औ रामोन्दा आं नोंखौ मोजां मोनलांग्रा जाबाय आं नोंखौ नागारनानै थांला रामोन्दा आं नोंजोंनो हाबा जागोन आंनो रावखौबो नांला नोंनि अनगा नों बायदि मानसि अबावबो नागिरना मोनलाबो आंनो नोंखौल' नांगौ रामोन्दा आंखौ थांनो होनाङा आंखौ नोङो दोनहैनाङा आं नोंजोंनो हाबा जागोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनग्रा जालांबाय रामोन्दा नों गोरिब जानो हागौ रामोन्दा नाथाय नोंनि गोसोआ गोरिब नङा नोंजों टिलुजों एसेबो गोरोबा बै टिलुआथ' राक्षससो पापिसो आंनो नों बायदि थार गोसोनि मानसिखौसो नांगौ नों बायदि गियान गोनांखौसो नांगौ आंनो आरो बे बुहुमाव नों बायदि मानसि होबाव नागिरना मोनबावनो आं थाङा रामोन्दा आं थाङा आंखौ हाजारखि लांनो फैया मानो न'नि मानसिफोरा थेवबाबो थाङा आङो I love you रामोन्दा I love you नोंखौ जोबोद मोजां मोनो आङो आंखौ दोनहैनाङा न'आव दोनहैनाङा आं नोंजोंनो संसार जागोन नोंजोंनो सिमां नुबाय आङो औ नोंजों आंजों समाया होनो मानसिफोरा आंनो समायनायखौ नाङा नाथाय आंनो गियान गोनां आखल गोनां थार गोसोनिसो नांगौ आंबो नोंखौ मोजां मोनो
नाथाय नों सायाव सान्थि खालामनायखायसो आङो नोंखौ दोनहैनो सानदोंमोन नाथाय आं नोंखौ दोनहैनायनि नाम लाला मालाबाबो रामेन्दा नोङो आंखौ मालाबाबो बेफोरबायदि बुंनांला आं बुंला मालाबाबो उफाय गैयैयावसो बुंदोंमोन आङो मालाबाबो बुंनांला